राजनितिनि गुदुं आरो गुरुं खौरां नोंथांमोना आं होनो थांगासिनो दङ आं दिनै रायलायगोन नब'कर'सरनियानि बाथ्रा आं दिनै रायलायगोन बिजेपिनि बाथ्रा आं दिनै रायलायगोन बिटिसि इलेक्सननि बाथ्रा आरो इउपिपिएलनि बाथ्रा नोंथांमोना डिटेइललि रायलायगोन दिनै बिपिएफ बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि बिथांमोना दिनै बिटिसि इलेक्सनखौ लानानै थामाम मोनसे आपडेटआव दं माने फुरा साखाफारा जानानै दङ रोखा एकदमबारे गाव गावनि हानजाखौ माबोरैबा देरहासार खालामनो हागोन बिनि थाखाय मोनफ्रोमबो दिनै दल संगठन बा एकदमबारे मजबुत खामानि मावगासिनो दङ मस्ट वेलकाम बिथांमोन बयखौबो सफै आं नोंथांमोननि गेजेराव अब्ला नब'कुमार बिपिएफ थांमारसिगोन ना इउपिपिएल थांमारगोन ना बिजेपि थागोन आरो मारै जागोन दा बिनि मोननैसो बाथ्राखौ आं नोंथांमोननो होगोनानै आङो बिनि सायाव रायलायनोसै नोंथांमोना बिदि क्लिप रायलायलांबानो जाबाय নবকুমাৰ শৰণীয়া ডাঙৰীয়াই হয় আমি চিডলি বাই ইলেকশ্যনত আগত হীৰা শৰণীয়াৰ লগত আমি আলোচনা কৰিছিলোঁ যে 2025ত আমি কেনেকৈ একেলগে মিলি পেলাই আমি বিটিচি চৰকাৰখন বনাব পাৰি তাৰ কাৰণে আমি কিছু ৰণকৌশল কৰাৰ বাকী আছে আমি বহিম হীৰাৰ লগত আমি বহিম হীৰাই যিহেতু উইলিংলি সি আমাৰ দলৰ লগত মানে এলায়েন্সত থাকিলেও বা নাথাকিলেও কেনেকৈ আমি এডজাষ্ট কৰি পেলাই কাম কৰিম সেইটো বিষয় লৈ আমি আলোচনা কৰি ফাইনেল কৰিম মিত্ৰতাৰ কথাটো সেইটোৱেই এলায়েন্স হৈ পেলাই খেলিম না এলায়েন্স নোহোৱাকৈ কিছু এডজাষ্ট কৰি পেলাই খেলিম সেইটো আমি আলোচনা কৰি ফাইনেল কৰিম কিন্তু ছাৰ এবাৰ বিটিচিত বিজেপিয়ে নিজাব খেলিব কিবা প্ৰত্যাহ্বান হ'ব নেকি বিজেপি আপোনাৰ লগত আফটাৰ অল মানে এই বিটিচিৰ যিটো ৰাজনীতি সেইটো যদি আজিৰ দিনত চোৱা যায় তেতিয়ালৈ 1 নম্বৰ পজিশ্যনত বিপিএফ আছে ছেকেণ্ডত বিজেপি আছে 3 নম্বৰতহে ইউপিপিএল আছে এই হিচাপত বিজেপিয়ে এইটো নিশ্চয় ক'ব আমি অকলে খেলিব পাৰিম বুলি কিন্তু মুখ্যমন্ত্ৰীৰ আপোনাৰ ভিতৰৰ কিবা সম্পৰ্ক এতিয়া আছে নাই মোৰ লগত এনেকুৱা ভিতৰা নাই বিটিআৰ ৰেকৰ্ডত একো মানে উন্নয়ন কাম বিটিআৰ ৰেকৰ্ডতো কি আছে কি নাই আপোনালোকে চবেই জানে মুঠতে বিজেপিৰ পজিশ্যনটো আজিৰ দিনত বিটিচি অঞ্চলত ছেকেণ্ড বিজেপিৰ পজিশ্যনটো আৰু বিপিএফ হিচাপে 1 নম্বৰত আছে 3 নম্বৰত ইউপিপিএল আছে 4টা বছৰ কি ক্ষেত্ৰত প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ 4টা বছৰ নহয় 5 বছৰ হ'বলৈ গৈ আছে এই এপ্ৰিল মাহত 8 তাৰিখ পালে 5 বছৰ কমপ্লিট হ'ব উন্নয়ন কি দেখিছে উন্নয়ন একো নাই উন্নয়ন একো কৰা নাই জিৰ' ইউপিপিএলৰ দলৰ পৰা মানুহ অহাৰ সম্ভাৱনা আছে ইউপিপিএলৰ পৰা মেলা এমএলএ মেলা ইএম এমচিএলএ আহিবৰ কাৰণে যোজা চলাই আছে মানে লিংক কৰি আছে আৰু কি কৰিব बिटिसिनि बारग'सिप माने हारमा महिलारि सारा दिनै माने खौरांगिरिफोरनि सोंनायाव जे नब'कुमार शरणीयानि बाथ्राखौ जे नब'कुमार शरणीया बिपिएफ सापर्ट खालामगोन नामा ना बिपिएफ जइन जासिगोन नामा होननानै सोंनायावहाय बिथाङा बुंदों कि थांनाय जेनाखि बाइ इलेक्सन चिरांनि बाइ इलेक्सननि सिगां बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ लानानै रायलायदोंमोन फैबाय थानाय 2025आव एबा दा ट्रेन्डिं बे 2025 हाबगासिनो दं दा बेयावनो माने बिटिसि इलेक्सनखौ बेस खालामनानै बिथांमोना जिएसपिजों माब्रैबा मित्रता दल बा माबा मोनसे एलायन्सआव बा माबा मोनसे बिथांमोना बुजाबुजिनि गेजेरावहाय गेलेलायनो हायो बेनि थाखाय बिथांमोना सावरायगोन आरो सावरायनो थांगासिनो दं बे बाथ्राखौ होननानै बिथाङा रोखा खालामनानै होबाय आरो एस ए बिपिएफ हिसाबैथ' सरकार दानो थाखाय बिथांमोना गाव हारसिंनो मजबुतखा बे बाथ्राखौबो जों रोखा मिथिनो हाखाबाय मानोना दिनै बिपिएफआ अहर थाद'नाय गैयै खामानि मावदों लोगोसेनो बिटिआर हालामनि गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रा इउथ्सफ्रा लाइमोनफ्रा दिनै प्रमद बर'खौ दुखु मोनजोब्बाय आरो प्रमद बर'खौ दुखु मोननानैनो दिनै बिथांमोना दिनै बिपिएफआव लोगो जइन जादों बे बाथ्राखौबो आंनि बुंनाय बाथ्रा नङा बेयो बिपिएफ दैदेनगिरि बिथांमोना बुंनाय बाथ्रा लोगोसेयैनो बिजेपि आरो इउपिपिएलनि बाथ्रा नोंथांमोनाबो खोनाबाय थाखाबाय जे बिजेपि आरो इउपिपिएल बिथांमोना मित्रता गेलेनो हागौ आरो बिनि मेन रेसपन्सिबिलिटिखौहाय प्रमद बर' आरो दिलीप सयकियानो होखाबाय माने आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बिथांमोना जि डिसिसन लायो दिलीप सयकिया आरो प्रमद बर' बिनि सायाव डिफेन्ड खालामगोन जुदि सिंगल गेलेनानै सरकारखौ ज' दानो होननानै बुङोबाबो बेयाव एक्सेप्ट दङ नाथाय बिथांमोना सिट शेयारिं खालामनानै जुदि गेलेगोन बावहाय बिथांमोननि सायावसो डिफेन्ड खालामसिगोन मानोना बेखौ स्टान्ड खालामगोन फाइनाल स्टान्ड लागोन हिसाबै बिजेपिनिफ्राय दिलीप सयकिया बिथाङा आरो ओरैहाय माबानिफ्राय इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' बिथाङा दा गतिके दिलीप सयकिया आरो प्रमद बर' सार बिथांमोननि गेजेरावनो माने रायलायनायनि गेजेरजों स्टान्डआव फाइनाल जागोन आरो दुर्गा फुजानि सिगां माने इलेक्सनखौ
फाथिगोन होननानै बिथां आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंखाबाय मानोना देग्लाय दुर्गा फुजायाथ' सिगांनो सेप्तेम्बर मासावनो दुर्गा फुजा जागोन आरो अक्ट'बर 1-2आवनो दिनै लक्ष्मी फुजा जाहैगोन अब्ला जों फिल खालामनो हायोखि बिथाङाबो होनदोंखि दुर्गा फुजानि जायखिजाया सिगां जेरैखि जाया सिगां बिटिसि इलेक्सना जागोन बेखौ रोखा खालामनानै होनाय जाबाय दा नोंथांमोनाथ' निश्चय मिथिखाबाय 2025 सोरनि आखायाव नङा होमबा 2025खौ बिटिसिनि माने चिफ सोर जानो हागोन बिटिसिखौ सोर दखल खालामनो हागोन बिजेपि दखल खालामनो हागोन ना बिपिबो दखल खालामनो हागोन ना इउपिपिएल दखल खालामनो हागोन ना जिएसपि दखल खालामनो हागोन बा गोदान बबेबा मोनसे राजखान्थि जोनोम जाबावगोन नामा ना कंग्रेसआसो दखल खालामगोन नामा स' बे गथायखिनि बे बाथ्राफोरखौनो दिनै सिन्था सरसा जागासिनो दं रायजो राजाफ्रा आरो बबे हान्जाया स्ट्रं भाबै खामानि मावदों एबा बबे हान्जाया पाब्लिकनि थाखाय माने मावमारगोन आरो बबे हान्जाया पाब्लिकखौ ओरैनो खोथाल' होमारगोन बे गासै बाथ्राखौनो रायजो राजाफ्रासो बिसार खालामगोन आरो बिथांमोनासो रायजो राजाफ्रासो भटखौ होगोन नङा होमबा दैदेनगिरिफ्राथ' गाव गावनि भटल' होनो हागोन नाथाय आसल गुबै भटखौ सोर हागोन रायजो राजाफ्रासो होगोन स' गतिके बे गासैबो बाथ्राखौ जों फिल खालामनानै दिनै हमदांनो हाबायखि मोनफ्रोमबो दल बिटिसि हालामनि आनसलिक दलानो जा नेसनेल पार्टि दलानो जा बिथांमोना गाव गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बिटिसिखौ माबोरैबा कब्जायाव लानो हायो बिनि बिथांमोना खामानि मावदों होननानै जों दा मोनदांनो हादों आरो बेखौनो दिनै जोङो रोखा फोरमायनो हादों आरोखि